प्रितिजों एमजेजों हाबा जानायनि सिगां प्रितिनि गोरबोआव गथ' दंखायोमोन। मिथिबाय रायजोफोर? दा बै समाव गोबां सावरायबाय रायजोफ्रा फेसबुकआव माबोरै दानो गथ' मोनखो, हाबा जानायानो इस्किनि बोसोर मासल' जादों, माबोरै गथ' मोनखो, बेबायदि बिराद गोबां सावरायलायनाय जादोंमोन ना। बुंदोंमोन बे टाइमाव आंहा दुखु जायाखैमोन नामा? बे टाइमाव आंहा दुखु जायाखै नामा? एनिथिं एमजिनि दुखुआल' दुखु नामा? आंनिया दुखु नङा थारमानेके। प्रितिया गाबै गाबै रिप्लाय होफिनबाय गावनि हौवा, गावनि हासबेन्ड एनिथिं एमजिखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जाथाया मा जामारखो? हौवानिथिंबो दाय होयो, हिन्जावनिथिंबो दाय होयो। एक्सुवेलि दायनिगिरिया सोरमार? दायनिगिरि हिसाब माने गावनि हौवा हिन्जावनि लोगोआव गोरोन्थि मावनाय, भुल मावनाय खामानिया सोर मावखो? हौवानिथिंबो दाय होयो, हिन्जावनिथिंबो दाय होयो। गासिबो पाब्लिकफोरखौ बुरबक खालामजोबदों नामा? बैफोरबायदि गोबां मानसिया कमेन्ट खालामदों। मा जों पाब्लिकफोरा बुरबक नामा? नोंसोरनि भिडिअफोरखौ नायबाय थानानै हौवाखौबो दाय होनो, हिन्जावखौबो दाय होनो, बैफोरबायदि बुंगासिनो। नायलांबाय था, जोबजासिम नायालासिनो भिडिअखौ कमेन्ट खालामनो नाङा। दा फिन खेब गासैखौबो बरायहरबाय। नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन। मोनसेसो आपडेट लानानै फैलायबाय। नायलांबाय था भिडिअखौ। प्रितिया गाबै गाबै गावनि हौवाखौ मा बुंफिनलायखो? दा हौवाया ओरैबायदि बुंदों प्रितिखौ, दा प्रितियाबो फिन रिप्लाय फिनदों। नोंथांमोना नायलांबाय था। आरो मोननैसो क्लिपखौ नुदों, हाबा जायैनि सिगाङाव बोरै गथ' थाखो, बैफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना। आं बुंनाय खोथा नङा बियो, गोबां मानसिया बुंदों। आरो गावनि हौवा एनिथिं एमजियानो बुंना लादों आरोना। 6 मान्थआव बोरै गथ' थाखो प्रितिया। बे भिडिअ जागोन एनिथिं एमजिनि बागै। पुजा बर'खौ नोंथांमोना सिनायोना सिनाया मोनथिला, नाथाय फेसबुकाव नुबाय थायो बिथांखौबो, सिस्टारखौ। दा बिनिनो बागै पुजा सिस्टारा एनिथिं एमजिखौ भिडिअ रिप्लाय होनाय भिडिअ होदोंमोन। गोबां मानसिया राहरदोंनो, नों हारसा हौवाजों हाबा जानानै बेफोरबायदि बाथ्रा मानो बुंदों होननानै। दा एनिथिं एमजिखौ मानि थाखाय पाप नांदों होननानै बुंदों, नोंथांमोना भिडिअखौ नायबासो बुजि मोनगोन। भिडिअखौ नायालासिनो कमेन्ट खालामदोंनो पुजा सिस्टारखौ सानसे समाव रायदोंमोन एनिथिं एमजिया, बेदर एवनायनि बागै, हारसा माबानायनि बागै। दा बिनि थाखायसो बिथाङा रिप्लाय होदोंनो। नायग्रोना ला, बुजि मोनगोन नोंथांमोना। दे होननानै आंखौ मा बुंदोंमोन? बे टाइमाव आंहा दुखु जायाखैमोन नामा? बे टाइमाव आंहा दुखु जायाखै नामा? एनिथिं एमजिनि दुखुआल' दुखु नामा? आंनिया दुखु नङा थारमानेके। आरो बुंदो नों एनिथिं एमजिखौसो बुंदो मालानि सायाव भिडिअ बानायग्रा होननानै बुंदों। नोंबो दखन दा बानायदो होननानै आंखौ दा बुंदों आरोना। आं सिगां बेबायदि भिडिअ बानायदों नामा? आंनि भिडिअखौ चेक खालामना नायहैथों सिगाङै। आं सिगां दानिफ्राय दासिम बेबायदि भिडिअ बानायखायाखै। एनिथिं एमजिखौ आं मानो बानायदों? बियो आंखौ बानायनायखाय आंबो बिखौ बानायदों होननानै आं बुंदों। भिडिअखौ मोजां नायालासे मानो कमेन्ट खालामो नोंसोरो? बियो आंखौ बानायनाय थाखायसो आङो बानायदों। बारे बारे बुंदों आं सिगाङावबो, बियो आंखौ बानायनाय थाखायसो आंबो बानायदों। दाबो बुंदों आंखौ बुंदो नोङो रियेल घटनाखौ मिथिया गारा मानो भिडिअ बानायदों होननानै। आंनि भिडिअआवनो बुंखादो इसोरनि लाइफआव मा जादों मा जायाखै आं जेबो मिथिया। मात्र आं बुंदों सिगां बियो सिख्लाफोरखौ मालायनि सिख्लाफोरखौ भिडिअ खामै बिदि खालामोमोन, दा बिनिखायसो बियो बिदि मोनदों होननानै आं बुंदो। आं बुंनायखाय नोंसोरो दा बिराद बुंबाय आरोना। बहुत मानसिया जि बानायबाय थादो बेखौ नुवाखैनो। आं बुंनायखाय नोंसोरो बिराद जोंबाय नोंसोरो आं बुंनायखाय। गुबुनफोरा जि बेलेग बाथ्रा बुंगासिनो नोंसोर मिथियाखैनो। आरो आंखौ बुंदो नोंहालाय बे प्रिति आरो एमजिनि गेजेराव मानो हाबसना लादों होननानै। आं हाबाखै, आं बुंदोंसो। मानोना आंखौ सिगां बियो बुंदोंमोन नालाय, एनिथिं एमजिया सिगां आंनि बे अमा बेदर सावनाय भिडिअ आंखौ बुंदोंमोन नालाय, बेनिखायसो आं बुंदों। नङाबा आंहा दरकार गैया बेबायदि भिडिअ एगारनो, बेबायदि बुंनो आं एख' दरकार गैया। बेबायदि आं कन्टेन्ट लाबग्राबो गैया। आं जास्ट कमेडि रिलल' बानायो। बेबायदि कन्टेन्ट लाबग्रा माइन्डआव गैखायो आंनिया। नोंहाबो टाइम फैगोन, नोंखौबो खानसे मिनिगोन, इदि आंखौ बुंबाय थादो। आंनि टाइमा बारबाय। आंनि बे अमा बेदर सावनाय टाइमावनो आंखौ बहुत मानसियानो मिनिबाय। बेयावनो एनिथिं एमजियाबो आंखौ मिनिदों। बेनिखायनोसो आं दिनै बानायदों। मिथिबाय? आंनि बे मिनि जानाय टाइमा बै अमा बेदर सावनाय टाइमाव आंखौ मिनिखांबाय इसोरो। आंखौ बिराद बुंदोंमोन बर' मानसि जानानै बर' रायलाया, बर' ड्रेस गानबाय थायो इदि बुंदोंमोन। दा आरो आं बर' रायलायनायखाय मा जाखो? नों बर' दा रायज्लाय बिगुर नोमफा बुंदों आंखौ। दा रायज्लायबाबो दाय, रायलायाबाबो दाय। दा मा खालामनांगौ दा? ओरैबायदि खाटारनाक मानसि नोंसोरो। नों बर' हारि फानग्रासो। आरे बर' हारिखौ लानानै आं म' फानहैगोन? बाजाराव फानहैगोन ना म' फानहैगोन आंलाय मा गिदिर मानसि नामा आङो? आं न' ओंखाम संग्रानै जाग्रा मानसि। आं म' हारि फानहैनो आङो?
ओइ नोंसोर हायबाय गोदोर गोदोर नेताफोरखौ बुंगिथां बे न'आव ओंखाम संबाय थानाय हिनजावफोरखौ हारि फानग्रा माबा फानग्रा ससियेल मिडियायाव रिल्स बानायग्राफोरखौ हारि फानग्रा माबा फानग्रा बुंनानै नोंसोर बुंनानै एक लाब गैया नोंसोरो थांनानै एक गोदोर गोदोर नेताफोरखौ बुंगिथां पुजा बर नङा पुजा दास होनदों मालानिफ्राय दास जाखो आङो हारसा मानसिजों हाबा जादों होननानै नोंसोरो आंखौ बुंबाय थायो नोंसोरो आंनि बे भिडिअखौ नाय आंनि चेनेलनि पुराना भिडिअफोरखौ नाय बर' मानसिजों हाबा जादों ना हारसा मानसिजों मुस्लिम मानसिजों हाबा जादों ना सोरबा आदिबासि मानसिजों हाबा जादों नाय सिगांनि आंनि भिडिअफोरखौ नाय आरो नोंसोर बर' जानानै बर' मानसिफोरखौ सिनाय नामा आंनि हौवाखौ माबा बांगाल माबा आदिबासि माबा दास माबा मुस्लिम नुयो नामा आंनि हौवाखौ हा नोंसोर जे बर' जानानै बर'नि थैखौ सिनाया नोंसोरो हा जाम्बाफोर एम ए पास हसाखौ बुङोना बेखौ सोबबो हामा मोनो आं मिथियो दा आङो हसा बाथ्राखौ बुंबायना बे भिडिअ'नो बुंखादों आं बारे बारे बुंलिया हसा बाथ्राखौ बुंबाय दा आङो दा बेनिखायनो बिराद दाय जालायबाय आरो इसोरो प्रितिजों एमजेजों हाबा जानायनि सिगां प्रितिनि गोरबोआव गथ' दंखायोमोन मिथिबाय रायजोफोर नाथाय बे बाथ्रा आं बुंनाय नङा दे एमजे बिथाङानो बुंदों दा बै समाव गोबां सावरायबाय रायजोफ्रा फेसबुकआव माबोरै दानो गथ' मोनखो हाबा जानायानो इस्किनि बोसोर मासल' जादों माबोरै गथ' मोनखो बेबायदि बिराद गोबां सावरायलायनाय जादोंमोन ना दा दिनै बिथांमोननि बै सावरायनाय जे बाथ्रा बियो नै मोगथाङाव महर मोनफैनो नागिरदों आरो दा बै गथ'आ एमजेनि नंमारगौना नंमारा नंमारगौबा माबोरै फार्स्ट मासावनो बोरै मोनखो ना हाबा जानायनि सिगां बिथांमोनहा रिलेशनशिपआव दंमोन नामा बेफोर गासैबो बाथ्रा दिनै बिथांनि खुगानिफ्रायनो ओंखारबाय साननैसोनि उनाव ओंखारबावनो हागौ ना होमबा रिल बाथ्राया मा ओंखारबावनो हागौ नायबाय था मोनबानो आंबो आपडेट होगोन आरो रेडि जानानै था भिडिअबो फैगासिनो होननानै बुंदों फैनोबो हागौ नुनो हागौ बयबो थियारि जा फल' खालामाखैबा फल' खालामनानै ला मोनबानो आपल'ड थाबैनो फैनो हागौ अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया गावसोरनि पार्सनेल लाइफ प्रितियाबो बुंखाबाय एनिथिं एमजेआबो बुंखाबाय दा गोसारखागोन मानो होनबा बियो न'खरनि जाथायखौ लानानै मिडियायाव होयोब्ला बियो गोसारखागोन दा गोबां मानसिया गाज्रि मोनदों हौवा हिन्जाव सानैखौबो ओमफ्राय गोबां मानसियानो दुखु मोनदों गाबदों सोरबा मिनिदों दा बुंनांगौआ बेनोसै भेजाल बेफोरबायदियाथ' हौवा हिन्जावनि गेजेराव जाखायो नांलाय खमलाय सोरबा फेमिलियाव गोसोआ मिलायाब्ला बेफोरबायदि नांलाय खमलाय जाखायो मोनथिखायो गासैबो ना दा थिग बेफोरबायदिनो जाना थांनाय जाथायखौ लानानै दुखु खालामबाय थानांलाखानायबो एमजेबो प्रितिबो मानो होनबा मिलायना थाफिनदो अब्लानो मोजां जागोन खोमा नोंथांमोना दा गोबां मानसिया बुंदों बेफोरबायदि भेजाल नांलाय खमलायजों नोंथांमोना मिलायना थानो हाया थाल्ला गारखा बैफोरबायदि बुंदों दा आंनि बाथ्रा नङा बेयो गोबां मानसिया बुंदों बेफोरबायदि आं बुङाखै मानो होनबा जोङो सोरनिबा गाज्रिखौ लुबैया जों मोजां जानायखौसो लुबैयो मिलायना थाबा जों मोजांसो मोनगोन नोंथांमोना हौवा हिन्जावजों लोगोसे मिलायनानै गोरोबना थायोब्ला मानो होनबा नोंथाङा सिख्ला सेंग्रा नंला नोंसोरो हाबा जाबाय गथ' जाबाय गथ' खांबाय बोराय बुरैनि लिस्टआव फैबाय नोंसोरो बोराय बुरै जानायनि लिस्टआव फैबाय सेंग्रा सिख्लानि लिस्टआव गैला गथ' जाबाय जाते बोराय बुरैनि लिस्टआव फैबाय दा थिग बेबायदिनो नोंथांमोना एसे बुजिनांगोन सिस्टार प्रिति एनिथिं एमजे ब्रादार नोंथांमोना एसे बुजिनांगोन गाज्रि मोननो नाङा भिडिअ बुंनायाव भिडिअ ओंखारलाङो गोबां मानसियाबो बुंखाबाय नोंथांमोननि जाथायखौ लानानै दा बेनोसै बेखौनो बुजिना मोनाखै हौवा हिन्जाव सानैबो नांलाय खमलाय गाबलाय खुबलाय बिबो गाबो प्रितियाबो बेखौ दाय होयो एमजेआबो बेखौ दाय होयो मानसिया मिनिगोनसो माथो बेखौलाय ना बेफोरबायदि जायो आरोना दा बेनोसै जोङो कमेन्टआव नुनो मोन्दों जेम्स ब्रादारनियानो थिग होननाय बायदिनो आरोना
गाज्रि मोननो नाङा भिडिअ बानायनायाव गोबां पाब्लिकफोरा नोंसोरखौ रायनायनि भिडिअ बानायाखै नोंसोरखौ मुगैनायनि भिडिअ बानायाखै पाब्लिकफोरा नोंसोरनि लाइफआव बेफोरबायदि जाथाया बार जाया बैखौसो मोनसे भिडिअ बानायदों पाब्लिकफोरा दा बेखिनिसै गाज्रि मोननो नांला अब्ला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय भिडिअखौ शेयार खालामना हो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बाय